लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे आंनि चेनेलावहाय आंनि पेजाव खुलुमहरबाय गासैखौबो आंनि भिडिअस लाबोनायनि जाहोना नैबे उन्दै गथ' ना अन्थाव बाथाव 9 मान्थ बे गथ'नि थाखाय आं भिडिअसखौ लाबोनाय जादों ओरैबायदि दुखुनांथाव नोंथांमोना आंनि एड्रेसखौ खोन्थालांगासिनो दङ बिमा बिफानि मुं तो गुवाहाटीनिफ्राय बे गथ'आ जाहैदों माने हार्ट बेमार जाहैदों आरोना हार्टनि प्रब्लेम तो बे गथ'खौहाय गुवाहाटीनिफ्राय ट्रान्सफार खालामहरदों जाहैदों बेंगलराव नैबे बमाचन्द्र इलेक्ट्रनिक सिटियावहाय आनिकाल खाथियाव आनिकालावनो माबायाव बमाचन्द्र इन्डास्ट्रियेल एरिया आनिकाल नारायणा हेल्थ बेयाव हस्पिटालाव आरोना तो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे रिक्वेस्ट खालामहरो अन्नानै खाथि खालायाव बे बमाचन्द्रआव जायनोखि जोंनि बर' गोबां दङ जाय फ्रि टाइम एबा सुटि मोननाय टाइम नोंथांमोना अन्नानै एटलिस्ट दसेबाबो डक्टरजों एबा डक्टरजों नङाब्लाबो नार्सफोरजों रायलायनो हैनो एसे सेस्था खालामलाय अन्नानै मानो होनोब्ला बे आरजेन्ट आं बे भिडिअसखौ लाबोदों मानो होनोबा बे गथ'नि बिमा बिफाया हिन्दीबो मोजां रोङा आरो इंलिसफोरखौथ' रोंखायानोसै बुजिनो मोनाखै मा रिपर्ट होखो मा लिरखो ना रिपर्टआव मा दङ बेफोरखौ जेबो बुजिया जाहैदों रायलायफिननो जेबो हाया ना तो गथ'खौनो सानसेयाव खेबसेल' नुयो जाहैबाय बिमायाबो स' जोबोद दुखु मोनदों गोसोआवहाय नङा होमबा खोनानानै नोंथांमोनाबो गोबाङानो दुखु मोनगोन जाय अनफावरि अनख' गोसोनि नोंथांमोनाबो गोबां दुखु मोनगोन स' आं बे भिडिअसखौ अन्नानै रिक्वेस्टनि थाखाय आं लाबोदों जाय बिथांमोना ना बिफानि नामा मारिउस नार्जारी आरो बिमानि नामा फुर्निसा नार्जारी आरो बे गथ' गोरलैनि नामा स्टेबि नार्जारी बिनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गुरै उन्दै रिक्वेस्ट अन्नानै आर'जाव लाफागोन ना बे गथ'नि हेल्थआ मोजां जागोन होननानै नोंथांमोना आर'ज खालाम जिमान हायो इसोरनि आखायाव जों गासैनि जिउआबो इसोरनि आखायाव ना जाहाथे बे गथ'नि जिउआबो जाहाथे देहायाबो मोजाङै फैफिननाय बायदि नोंथांमोननि आङो गुरैयै रिक्वेस्ट खालामहरबाय मानो होनोबा ससियेल मिडियानि गेजेरजों आङो फोरमायनो आं सानाखैमोन नाथाय उफाय गैया जों गासैबो डिउटियाव थायो जों गासैबो मबाइल आखायाव थायो ना अन्नानै मिथियो जाहाथे ससियेल मिडियानि गेजेरजों मिथियो नोंथांमोना हेफाजाब होनो हायो ना जोंनो थाखा फैसानि हेल्प होनो हायाब्लाबो जोंनो नांगौ अननाय ना केयार लाभ जोंनो अननाय नांगौ जोंनि हेफाजाब नांगौ थांनानै सोरबा सासे रायदावहैयोब्ला हस्पिटालाव गोसोखौ बेसेबां गोजोननाय मोनो ना स' जोङो बेबायदि मदद नांगौ जे नोंथांमोना बमचन्द्रआव थानाय इलेक्ट्रनिक एरियायाव थानाय इलेक्ट्रनिक सिटि एरियायाव थानाय नोंथांमोना खाथिब्ला ना नारायणा हेल्थ हस्पिटालाव नोंथांमोना अन्नानै प्लिज एसेब्लाबो नुजाहैगोन होननानै आर'ज खालामहरो लोगोसे बिथांमोना फैदों चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय मालिबिटा गामिनिफ्राय फैदों बिथांमोना बारा गोबाव जायाखै 7 दिनसोल' जादों बेयाव बेंगलराव आसामनिफ्राय गुवाहाटी आसामनिफ्राय ट्रेन्सफार खालामनाय हरनाय मथे बिथांमोना बेंगलराव दायो दंफैयो स' लोगोफोर जों मानसि जानायलाय जोंनो गासैनिबो हेल्प नांगौ नङा होमबा गावजों गाव हेल्प होलायनांगौ थ' मा खालामनो जोबोद दुखुआव गोग्लैसोनानै दङ जों खाथि खालानि मानसिफ्रा जुदि थांनानै नायोब्ला गोजोननाय मोनगोन नङा होमबा थ' आंबो दा समबारे सुटि नालाय थ' समबारखालि आङो थांनो नाजागोन थ' दायो जों मालायनि गुबुननि आन्दाराव खामानि मावनाय ना थ' जों बहाथो थांनो होमबा थांनो हानो नङा होमबा जों गासैबो खामानि मावनानै जाग्रा स' बिनि थाखाय आङो सुटि समावहाय समबारावहाय आङो हानाय मानिखौ आं नाजागोन थांनो आरोना